हाय लोगोफोर नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बोरैहाय नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैहाय आङो मानि भिडिअ बनायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जोबजासिम नायदे लोगोफोर आङो खाम जानोसै नैबे जाबाय दिंखिया दावदै भाजा नैबे जाबाय मियानि थास' आरो ना गैया दे लोगोफोर आं मियानो जाजोब्बाय आरो नाखौ नै नै जाखांसिगोन लोगोफोर खामखौनो जानो हायालै नै लागासेखौनो जानो हाया लुसोबाय लोगोफोर फानलु जानाया देनजार आलु गोसा फानलुआबो खामखौनो जाखांला नै जमा जाबासो खामा खुवाबो ओमफ्रायो हारसिं जादोबा खुहाबनाय मोना आरो रावबानो गैलाना न'आव गावै थांजोब्बाय मालाय फिसाजोआबो स्कुलनिफ्राय फैनानैसो जाफायो आरो एक्टराथ' जालांखाया फुङावनो ओंखारलांखायो मामायाबो मालाय जाथ'वानो हिसो सुबाय थादो आरो मा दायो नैबे दावा लांनो नागिरदों भिटामिन लिभारनि नै लिरगोन kate gede belum buka belum tunggu kense nanggar itu kan jangan nanggung kayak gini goreng bostan oke up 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 थानो बानानै नै बाजै नानासो फैना दंफायो आङो नै बाजैनि फिसाला बियो ना parcis up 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 malah hendodang nih dia malah kenubas tayi biang deh dia watan nagira Mabile asan enggak parcis nei hai icing bam hai bam hai ini gari macam ada gari lai hai bam nai nei hi sudah mulai thaya sini jana mulai nih no faiba hi suai mulai ini kalau ini gosla sudah wah musalai dia mulai ini parcis nih icing nai masih dengar apa pore rendah ish mini lagi rendah persis laga mensigan laga per nongkar sudah dosa undun sejeng mama dangde ini bibu undude ini sih ini malai parsis ada laibai tanglai sigan tabaynya ayo sama-sama deh tidak suci be आङो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय